गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय टाइम निउस बड'लेण्ड खौहाय आङो आंनि गोसो गोरबोजों हाजासे हामबाय होनो। खुलिनाया जोङो फिक्सआनो होनजाबाय। 3 तारिखआवहाय जोङो खुलिनायनि लाहार फाहार खालामदों। जोंना बे 3 तारिखआव जेब्ला खुलिगोन अब्ला जोङो गोबांथार बेबायदिनो आइटेम लादोंमोन। दा बियो रायलायगासिनो दङ, दासिमावबो फिक्स जायाखै। जोङो एसे अफिसियेलि खारनांगौ दंबावो। दा जोंनि बिटिआर सरकारनि EM रन्जित सारजोंबो जोङो रायलायहैनो मोनाखै। बिसोर सोलाबना सोलाबा, दा जों बिसोरजोंबो रायलायहैनांगोन। आरो जोङो कालचार प्रग्राम लादोंमोन। बे प्रग्रामखौहाय जुदि अर्डार मोनोब्ला, पारमिसन मोनोबा जों खालामनाय जागोन। बेवहाय ओरैनो जानाय लोंनाय आलासिफोरनो खालामदों। जेनेरेलथ' जेब्ला अपेनिं जेनेरेलाहाय जोङो जेनेरेल खालामनाय नङा, जोङो आलासिनोल' जोङो खालामनाय जागोन। आंनि खावलायनांगौआ बेनो, जोंनि बिटिआर ओनसोलनि जेसेबांनाखि गामिफोर दं आरो जायगाफोर दं, बिसोरखौहाय आङो खावलायहरनो सानदों जेन जोंनि बे मोनाबिलि पिकनिक स्पटआहाय जेन बयबो जेन फैनानै बाहागो लाफैयो। माने फेमिलिफोर फैयोब्लाबो बिराद मोजां जायगा, गोजोन फैगोन। आं बेखौनो साफ्रोमबो बिटिआर ओनसोलनि साफ्रोमखौबो आङो खावलायहरनाय थाबाय। बे ग्रुपनि मुङानो जाबाय XNDP जों दाजानाय मोनसे ग्रुप। दा जों बे ग्रुपनि नामखौहाय जोङो दावहारु बैथि एस'सिएसन लादों। माने जोङो XNDPल' गैया, बाहाय जोङो 28टा गामिनि जोङो दङ। बबेबा गामियाव 2, बबेबा गामियाव 3, बबेबा गामियाहाय 7, बेफोरबायदि जों 28टा गामियावबो जों कालेक्सन खालामनानै जों बे ग्रुपखौहाय दाखांनानै लानो हादों। 130 जन। बेनि अनगाबो मोनसे खामानि दङ, जायखौ जोङो इक' टुरिजिम जोङो बुंनाय जायो। दा बेबो जायै जानानै फैगासिनो दङ, गेजेरानो नांबाय। जेब्ला जायो अब्ला नोंथांमोननि निउसनि गेजेरजोंहाय जोङो मोनथिहोगोन। जोङो आगस्ट लास्ट उइकनिफ्राय जोङो बे पिकनिक स्पटखौ बानायजेननाय जादोंमोन। आगस्ट लास्ट उइकनिफ्राय फैयै दा सेप्तेम्बर दिनैहाय 28 तारिखसिम सफैबाय। 28, 29 बे तारिखसिमाव जोङो जोंनि पिकनिक स्पटखौ 100आव 80% जोबनाय बायदि मोनबाय। जोङो 20%सो खामानि दंबावो। बे 20%खौबो जोङो जेब्ला अपेनिं खालामगोन बिसिमाव जों कमप्लिट खालामनो जोङो नाजागासिनो दं। अपेनिंखौ जोङो नभेम्बरनि 3 तारिखआव लानाय जाबाय। बे नभेम्बरनि 3 तारिखआव जोङो बे पिकनिक स्पटखौ अपेनिं खालामगोन। बे जोंनि दावहारु बोहैथि एस'सिएसननि प्रेसिडेन्टनि मुङा आंनि एसे सिगाङाव बुंलांनाय बे बिथांनि मुङा जाहैबाय लुकास बसुमतारिमोन नामा? लुकास बसुमतारि। आरो बिनि सेक्रेटारियानो जाहैबाय इस्टनटन मुसाहारि। जोंथ' बेखौहाय जों जेब्ला खुलिफैजेनो बे जायगाखौ, बेयावथ' ओरैबायदि हाग्रा गुदुंमोन, माने खासिजों लोगोसे खैरो बागान, खैरो सुजों बुंफबजोबनाय, खासिजों बुंफबजोबनाय सुज्राय दंफां। जों बेखौहाय ओरैबायदि मोसौ हाबजायै, मानसि हाबजायै जायगा, बेखौ जोङो आगष्टनिफ्राय साफा खालामै हाग्राखौ एवस्राङै नै दिनै जोङो सेप्तेम्बर बिसिमहालागैयाव जोङो मोजाङैनो जायगाखौ फोसाबनो हाबाय। बाखिखिनि एसे दंबावो, दा जों बेखौहाय लासैनो फोसाबलांगोन। आरो जोंनि हांख्रायनो लुबैनाया बेनो, जोङो बे मोनाबिलि पिकनिक स्पटखौ जोङो खुलिनाया जाहैबाय जोङो रन्जित सार बिथां EM जोंनि फरेस्ट डिपार्टमेन्टनि बिटिआरनि दानि गोदान सरकारनि, जों बिथांनिफ्राय अर्डार मोननानै बे मोनाबिलि पिकनिक स्पटखौ जोङो खुलिनाय जादों। दा जोङो गिबियावनो जोङो बे सारखौहाय जोंनि बेवहाय लाबोनो जोङो हास्थायदों। दा बिथाङा जोंनो 3 तारिखहालागैसो आं नुजाहैनो हागोन होननायलाय जोङो बे 3 तारिखआवनो जोङो अपेनिंखौ लानाय जादों। आरो बेजों लोगोसे जोङो मोजां आलासिफोरखौ लिंहरबावनो नागिरदों, नाथाय बिथांमोना जोंनो सोर फैगोन बेखौ खोथा होथ'नो हायाखै। बेनिखायनो माखासे सम जों नेबावनो आखायाव लादों। प्रग्रामखौथ' जोङो लानो सानदोंमोन, नाथाय जोङो
एलाउड मोनगोन ना मोना नैबेखौ जोङो डिसिनिसिम जों दिनै थांनो नागिरदोंमोन अपेनिंनि थाखाय जों माखासे एसे टेकनिकेल उसुबिदानि थाखाय थांनाय जायासै बेनिखायनो जोङो डिसिनियाव गाबोन थांगोन डिसिआ जितु जोंनो एलाउड होयोबा जोङो बे कालचार प्रग्रामखौ खालामफानाय जागोन जोङोथ' सानदों जों साजायनाया निस्सय मोजां जादों गोबां मानसिफोरा फैनानै दाख्लैनिफ्रायनो फैनानै जोंनि जायगाखौ नायफैनानै थांबाय दा बिथांमोननि मेसेजनिफ्राय जों मिथिनो मोननाय बायदिब्ला सिगांनिफ्राय जोंनि बे मोनाबिलिया बहुद साबसिन आरो मोजांसिन बेफोरबायदि बाख्नायफैदों आरो बिराद साइलेन्ट जायगा बिराद सुन्दर जायगा जोंनिसिम मेसेज होदों बेखायनो जोंबो गोजोननाय मोन्दों आरो जों बिनिफ्राय साबसिन हामसिन आरो जोङो फैगौ समफ्राव बानायबावनो नाजागोन जोंनि बे मोनाबिलि पिकनिक स्पटआ जाहैबाय दादगारि हाथिसार भुटान बर्डार सेराव बे भुटान बर्डारनिफ्राय 1.5 किल'मिटार खोलाहा गोजानाव 1.5 किल'मिटार जायो आरो बे मोनाबिलि पिकनिक स्पटआव फैनायनि मेन रडनिफ्राय फैनायनि लामायानो जाहैबाय दादगारि एसएसबि केम्प दङ बे एसएसबि केम्पनि एसे खोलाहा सानजा हाबबोनाय लामा डाइरेक्ट बेनो जोंनि मोनाबिलि पिकनिक स्पटआव सफैखायो बेयावनो लामायाव गेट होनाय दंखायो मोनाबिलि पिकनिक स्पट होननानै गेट होनाय बे लामाजों डाइरेक्ट सफैब्लानो जोंनि बे मोनाबिलि पिकनिक स्पटआव मोनफैगोन आरो जोंनि थांखियाथ' गिदिरथार जोङो उन्दैमोन नाथाय जोंनि साननाया गिदिर नाथाय अब्लाबो जों खनसेनो हानाय नङा जों बेखौ लासै लासै नाजानाय जागोन जेब्ला जोङो बेखौ खुलिजेनो अब्ला जोंनाव रां गैया रावनावबो दा बे रांखौ गैयाब्लाबो जोङो ओनसोलखौ फोसाबनो थाखाय माखासे बेखार सेंग्राफोरखौ ओरैनो थास्लायस्लाय जोङो बिसोरखौ गोजौआव लांफानि दैखोनि साननानै जोङो मोनफ्रोमबो गामिनिफ्राय जोंनि हाथिसार ओनसोलनि मोनफ्रोमबो गामिनिफ्राय जोङो सोरनिबा गामियाव सानै सोरनिबा गामियाव साथाम सोरनिबा गामियाव साबा बेफोरबायदि जोङो खांनानै नैबे मोनाबिलिखौ खालामनाय जादों बे मोनाबिलि पिकनिक स्पटखौ जाहाथे बेफोरजोंनो गथ'फ्रा माखासे उफाय मोनो आरो माखासे बुजिनो हायो एंगेजआव थायो जोंनि बेफोरबायदि सानखांनानै मावनाय जादों आरो बेजों लोगोसे जोङो मोनाबिलिनि अनगायै मोनसे आखायाव लाफाबावदों मोनसे आयदा बे आयदायानो जाहैबाय इक' टुरिजम बे इक' टुरिजमखौबो जोङो मोनाबिलिजों लोगोसे मोनाबिलि पिकनिक स्पटजों लोगोसे खारफागासिनोमोन नाथाय बियो जानानै फैग्रोबाय दा इक' टुरिजमाबो 100आव 40%सो आवगायबाय 60%सो दंबावो दा माखासे जोङो बेखौहाय मावफुंगोन होननानै जोङो आखायाव लानानै दङ